Dan di warung katan. Ipaskan tuh. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायबाय थ' गाइस आं सौफैबाय फोथाराव जोंहा साननैनो सप्तानैसो जाबाय खोमा ना बाजै खोनायानो जोंहा सप्तानैसो जाबाय खोमा माइ हाबाय थानाया दिनैसिमबो जोबाखै एबारनो साननैसो गेजेराव अखा हादोंमोनखाय हायाखैमोन नालाय आयु र' हाबनां थ' फाइनालि सा लोंखांनानैसो ओंखारबोबाय आङो आलसियानो आरो एसे दिनै जोबथायावसो आं भिडिअ लानो हाबाय माने बिराद बायो आजिखालि भिडिअ लानो ओंखायनो आलसियाबो आलसिया दा खोन्थाना होगोन आंखौ मायदि माइ हायो दसे जिरायबाय थायो आङो आरो मेरला दङ बेखायनो माइ हाग्राफोरखौनो एसे नायदो आयं दा ओरै आयं बेस्रा गवाखै बाजोब्बायनो होनबाबो हगाराखैनो ओरै सासे आनै जायोना आयं जायोथाय मादै आं आयं सेमफ्लाङो बुमा मोनना दंबावोसो देखायदो नै सिंसा जोब्बाय ओरै बेस्रा उन्दुनायखौ हाबोनांदों सिंसा जोब्बायनो साननैसोबा आयौ माबा मेखा नांथानानै गोलैसै आङो बेनोथ' जाबाय नै मुथि गोलैनायखौ थिखांबावनोसै आं ओजोंबा गावजोंनो गोलैदों खोमा ओरै जाय दं बाजैया जोंहा लावदांगिया बिथाङा सेंग्राखौ लाजियो सेंग्राफोर गोसो जाथो दे बाजै होननानै ओरैजाय मा मोनोलै आं आयं दिनैनिफ्राय गबायना माबानि ओरैबो आयं माबानि मा होनो नारा काटानि मा बिदों ना जेबो बियाखै बियारनांगौ माथो हांसो देथारनो खोथा होनदोंमोननो बियारबो जागोन और इधरहाय हमारा बाजै गिदिर बाजै उन्दै बाजै दे इना थफि होनबावोसो इयो थ' सिनायथि होनाय हाबाफारिया बेखिनियाव जोब्बाय दायो हानोसै गाइस औ माय गड आयु मेखा नांखाना फैसिगोन आं दिनै लंपेन्टसो गानो ओरैनोबा खिन्थु भिडिअ बानायनो थाखाय मेखाखौ गानबोबायमोन मेखा गादलायनानै सेस आं ओरै गोलैजोबनाय दख'ना गाननो रोङा होननाय जाबाय थ' गाइस भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो जाय आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो सापर्ट खालामदो आरो हायोबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ शेयार खालामनानै एसे थ' गाइस हालांबाय थानोसै नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे अके गुमा लायाखै दिनै आरो मा मानसिनाव गुमा जानो बायो आसरिथ मोनो आं गुमा मोनदों गाइस गुमा र' नुवाखै आं बारा नै माला लाखालायबाय एबार ini ayo हमथाय दिनै
मुगा खावसे हाख्लाबाय आथिं 6टा हाख्लाबाय बेसेरा पकेट गैया गुमा लानो आयाबो पकेट गैयि गस्ला लाबोना होबाय नालाय बिदि होननांबाय पकेट गोनांखौ खासिखौ ओरै लानानै बिराद खायोना मानसिफ्रा आं बिराद बायो लानो तो गाइस ये चलेगा आफाखौ में आफा याव मुरिलायनो याव मुथाखौ ओरै सुबाय होनबा समान जाबाय आं खानो रोङा बहल बहल काटिया मुआरे हिसनि किसे आरो आंखौ लागा हलामिया आही हो गई लगिया ओरै हाबोबाय थानायाव बेबायदियाव आलियाव मेरला गुमा खारो दै फोथाराव ओंखायनो जों जम फैयो दाउस्रि गाइसमोन आं गुमा मासे नुदों सिलराबो दङ मिथिलालै दालाबा ओइ तेजपिया खात आयु मोनमारदोहाय नै सानखौ नायो माहे लादो आं नायनि मानै जाबाय मानै गुमा मानै आइथिंजों ओरै थिखांबाय हाबाय जांख्राफ्राव जाबाय ओमफ्राय हाबाय खासिजों कसे सासेया मा ओंख्रिखौ होमबालाय खासिजों कसे खासिया थांबाय आफाखौहा गुटी गुटी नि सारे खापाय आरो खानाय माया गलि नालाय थेफा जाबायनो तो गाइस ओरैनोथ' 12 सुथि हैनो दिनै 12:30 जाबाय गोलैनायखौ हाजोब्बाय माने नै ओमफ्राय जोबनाय उनावहाय ओंखाम जाहैसिगोन दा 1:30 फैसिगोन आरो हानो 2 hours late तो गाइस ओंखाम जाखांबाय दहायनो आइमोना हाहैबाय 1:30 आं ओंखारबाय दासो 2 बाजिबाय ओमफ्राय नै दुम्पाया जाम्ब्रा लाबाय नै देखायदो दुम्पा नै जाम्ब्रा फिथाइ लाबाय ओमफ्राय न'आबो ओरै खाथियावनो ओरै नैबे लामाखौ बारबानो मोनो बै ओमफ्राय आं फोथारावबो सेन्देल गाननानैसो माइ हायो सेन्देल गानना माइ हाबा हाब्रु ओमफ्राय आइथिंफोरा माइ दावगलाबाय थायो थान्दा दिनावहाय ओंखायनो सेन्देल गाननानैसो हाखायो आं माइ हानोहाय ओमफ्राय सब टाइम लेट फैखायो आं 8टानिफ्रायनो हायो नालाय आं 8:30 बा 9टासो फैखागोन आरो जिरायबाय थायो ओंखाम जाखांबाथाय बिसोरो 1:30 फैबा 2टायावसो फैखायो आङो बिराद बाखायो आं माइ हानायखौबाथाय न'आव थांदोंना आइबो दं लाबोलाय जोंहा मादारबो फैबाय एबार मादार मोखां